Kuilano chini media friends songno khak hamya pharo hambairubo जों तिनी प्रेस मिट खालामनानै जों तिनी अर जागा कोथुम नायजाक आनि लगियो तंगो चिनी खवाई डिस्ट्रिक्ट YTF नि प्रेसिडेंट बरम गनां प्रश्मित देबरमा ताई तंगो चिनी अर आसुकजाक चिनी रामचंद्रगढ़ ब्लॉक कमिटी नि YTF नि प्रेसिडेंट बरम गनां रितन देबरमा ताई तंगो चिनी बाइजलबारी सब जोनल नि बरम गनां चेयरमैन एंड्रू देबरमा ते आनि लगियो तंगो चिनी खवाई JDC नि मेंबर बरम गनां सुशील देबरमा जत आदम सोनो बसंग आचुकजाक जों दिनै आरो प्रेस मिट रिंमानि हेंके फाइनाय 25 तारिख एबा खोनासनि चिनी खवाई डिस्ट्रिक्ट बाय कोतर खलाई कायसा लवाजिना थाङै दङ चिनी कन्फरेन्स आ कन्फरेन्स फाइमानजों बागै चिनी खवाई डिस्ट्रिक्ट नि जत चिनी बुबागरान वारियर्स जत चिनी YTF नि जे सेंक्रा ग्रुप आरो फाइमानजों फाने बागै बांना जों खाबे लाम सगो ताई जों साइमानो जत थायनो चिनी बुबागरानि सेंक्रा ग्रुप जों जत जागना जों रैली कोतर खलाई जों कन्फरेन्स लेगाते जत सक्सेस का अम हेकेनो पाइथाक चिनी डिस्ट्रिक्ट नि कायसा कन्फरेन्स थाङै दङ अम हंगा चिनी खवायो चिनी पांचटा ब्लॉक दङ रामचंद्रगढ़ ब्लॉक ताई चिनी आश्रामबाड़ी ब्लॉक तारपरे कलनपुर ब्लॉक तारपरे कृष्णपुर ब्लॉक तारपरे तेलमर ब्लॉक जत ब्लॉक निनो चिनी YTF वारियर्स सब जोंगा दिनो रेकर्ड खालायनो बगे हिस्ट्रिक जे चिनी रैली एबा कन्फरेन्स खालायनो बगे जों आदिनो जत तियारं लायजाक आमन बगे जों हायनो हाय चिनी जत बुबागरानि सेंक्रागनो चिनी जत आदं जुग संनो जों खवाइनि जों बुबागरानि वारियर्स संगै जों बरनो खाबे लामसंगो ताई जों अर चिनी अ पान्दानि कन्भेन्ट चंजाखा चिनी YTF नि अ पान्दानि कन्भेन्ट चंजाखा चिनी आरसिगा YTF ब्लॉक कमिटी नि चिनी रितन देबरमा ताई चिनी अर नाइकल नै चिनी खवाई YTF डिस्ट्रिक्ट कमिटी नि चिनी प्रेसिडेंट बरं गनां प्रश्मित देबरमा ताई चिनी जत चिनी बुबागरानि वारियर्स जों पाल खलाई आदिनो जों चिनी बुबागरानि जे डिमांड चिनी ग्रेटर त्रिपुरानि जे डिमांड ते बस्कांगो जे त्रिपुरा से एकॉर्ड इम्प्लीमेंट खायनो बगे डिमांड ते चिनी 125 अमेंडमेंट बिल नि डिमांड अबरं तैबो जों सयास खलाई जों चिनी बुबागरानि लगियो तंगै जों सबा खलायनो बगे जों जत खवाइनि बुबागरानि वारियर्स जों तियार तंगो जों खाथनि तंगो ताई अम हेकेनो चिनी 25 तारिख नि 12टा जरावो चिनी प्रोग्राम चेंजनाय फियाबा जों टाइम रहनाय जत जानजन ब्लॉक कमिटी 10 टान बिसिङनो खवाई टाउन जों जमांनाय खवाई ऑफिस लावो आजा जमांमन पर आरो नहदि रैली खाय जों खवाई टाउन हल थाङै जों आ प्रोग्रामाव जों एटेन्ड खालायनाय हामबाय बेलाय हामबाय सिनि मीडिया ताखुक संनो जों तिनि नंनि बस्खंगो प्रेस ब्रीफिं खायमानि गायखाय गायसना मनो जे नरक साइमानो सिनि सारा त्रिपुरानि जत जे 8 माने 8टा जे डिस्ट्रिक्ट रमानि अ डिस्ट्रिक्टनो सिनि YTF नि कायसा वन डे कन्फरेन्स नुइ दङ ओंगाय जे पाइथाक जे सिनि डिस्ट्रिक्ट के खवाई डिस्ट्रिक्टआव खबजाका आबो ओंगाय फाइनाय 25 तारिख नभेम्बर 2024 अ दिनो सिनि खवाई डिस्ट्रिक्टआव सिनि जे खवाई डिस्ट्रिक्ट नि आन्डाराव जे कन्स्टिट्युएन्सी खबजाक मानि आबोनो रुगै कायसा जों एकदम हिउज मास गैदारिं प्लस मेगा रैली अ जों खायना थाङै दङ गानि कयमुं आबोनो थांनाय जे सिनि खवाई डिस्ट्रिक्ट नि बिसिंगो जे खबजाक जत कन्स्टिट्युएन्सी नि जे सिनि बुबाग्रानो हामजाकनाय सिनि हातै दफानो हामजाकनाय ते सिनि तिप्रासानो बुनि यागनि कारिना मुसुंनाय जत वारियर्स रकनो जत खाजानि ताखुक ति बुकुक संनो आं कयना मुसुंगो जतनो अ 25 तारिखो फायै सिनि खवाई डिस्ट्रिक्ट नो जों काहामकै जतनसाय खवाई डिस्ट्रिक्ट नो बुबाग्रानो हामजाकनाय हातै दफानो हामजाकनाय जतनसाय गोबां कोखिनै फुंना बगै आं नंनि मीडियानि बिसिंतै सिनि खवाई डिस्ट्रिक्ट नि जत ताखुक बुकुक संनो कयना मुसुंगो ते मबो साना मुसुंगो दिस इज द फर्स्ट टाइम सिनि खवाई टाउन हलो आबहाय सिनि त्रिपुरा मथा फामिलि आगुलो आमहाय कुनो जों प्रोग्राम खायमेको मनो फर्स्ट टाइम आं आबुन बिसिंगो साना मुसुंगो जे जों म फर्स्ट टाइम जे खानानै थाङै तमनि आबुनो जों कायसा हिस्ट्रिकेल कायसा इतिहास जे खवाई डिस्ट्रिक्ट त्रिपुरा मथानि ओंगै जे सामुंख्लाय तमनि खवाई डिस्ट्रिक्ट हिस्ट्री माने हिस्ट्री क्रिएट खेका आबहाय जों चिनि खवाई डिस्ट्रिक्ट नो फुंना मुसुंगो त्रिपुरा हास्टेनि बिसिंगो आबो सुदु सुंगिरो जे आसु तंनाय रनि बागै सम्भवया जतनो नरक जदि पालखे लगे रेखाय चिनि खवाई डिस्ट्रिक्ट नो 8टा डिस्ट्रिक्ट जे तमनि अ डिस्ट्रिक्ट नि बिसिंगो जतनसाय काहाम कुक बा कुसुकाय फुनुंमाना निनै आं नंनि बिसिंतै कयना मुसुंगो आं तेबो साना मुसुंगो अ दिन सालचा चिनि जे खवाई डिस्ट्रिक्ट नि जे वन डे कन्फरेन्स नो नरक जतनो निजिनि नगनि
kaisa panda hine wan chugoi o dino phayoi chini o je one day conference no musang nang thun asuna sanai bele bele hambai chini boba garai glok thun te chini tipra sa topa daktino buni yang ni yok sima man nang thun